Ebar biamjों फैगोन बेनाव बैसागु बोथोराव आखेखौ नgerti berhasil एबारथ' हिनजावखौ मोनखासिगोन बियो जोंना नैबे फंबाय गयारि जयजित गयारि बिनि नामा एबार बैसागुआव ओंखारनानै माबायदि मोनदों नोंथाङा आं बिराद गोसो गोजोननाय मोनदों हेपि आं बैसागुखौ फुल हेपि एबार बैसागुआव एकदमबारे फुल इन्जय Gourmet. Turun kamu kok. Jadi rencananya बैसागुखौ आं बारा मोनाखैमोन एबार बैसागु बोथोरा माबायदि मोनदों बिराद गोजोननाय मोनदों आच्छा फुल हेपि बैसागुआव फुल इन्जय बानायनांगौ ना फुल बानायनांगौ बैसागुआव गासिबो माने इन्जय बानायनांगौ दै जाबख्रिं जथा दामग्रायानो जोंनि माबाया गामिया उन्दै बिराद मोजां दामो नोंथाङा एबार माबायदि मोनदों बैसागुआव मोसानानै बैसागुआव गाज्रि गैलालै ओरैजाय माने सासे मानसिनाव सोंहैदोंमोन आङो नै बेनाव सोंदोंमोन आङो बेनाव ओमफ्राय बे बैसागुखौ गाज्रि होननानैसो बुंबाय बियो नैबे गाज्रि मानो थाखाय गाज्रि जाखो जानो बैसागु बोथोराव जोङो दिनै रंजादों रंजानांगौसो नोंथाङा माबायदि मोना बरियाना बे लांसि गाइसमोन बे माने सेंग्रा मानसि नालाय बेखायनो माने बे बैसागु बोथोराव हाबा जायाखै नालाय बियो बेखायनो माने बैसागु बोथोराव एसे गाज्रि मोनदों बियो बेखायनो माने बेनि थाखाय माने हिनजाव मोननि थाखाय माने गाज्रि जादों आरोना बैसागु टाइमाव बेनो माने एबार बोसोरावनो माने हाबाखौ जागासिगोन बियो एबारथ' रायजो राजाफ्रा गासिबो बोर होखादों बेनि थाखाय हिनजाव मोननि थाखायसो गाज्रि जादोंमोन बेना एबार मोजां जासिगोन Hello guys. Bajiman bicara. Happy बैसागु. Megain awal bicara. Hei masyarakat, kudu baca. Bajiman mosagasino.
बिराद एन्जय जादों एबार नै लोगोफ्रा काना जायासैलै जादों जादों लोंलांदों नोंथाङालाय बैसागुनि हाजार हाजार माने फटक लाग्रा भिडिअ लाग्रा नै जोंना बाजैया नैबे एक नाम्बार मोसाग्रा बियो Interest nade logofor Happy New Year बैसागु नोंथाङा सिफुं सुनाय माबायदि नांदों मोजां नांदों ना मोजां नांदों गाना जोबथ'बाय आरो एबार नेक्स्ट माने न'आव बेलेग न'आव थांसिन आरोना लोगोफोर गाइसमोन बिराद मोजां गान खननो रोङो बियो सोरनोबा सिंगारफोर नांगौबा लेंहरनो हागोन बिथांखौ बोरो खारबाय नै बिग्राय आरो मोसाग्राफोरखौ नाङा मोसाग्राफ्राबो नै सोरनोबा नांगौबा बिथांमोनहा मोसाखावरि गोजा जेबो नङा